बे खिदोबाबो बे खिथु सुखानांगोन आं खिदोबाबो आं खिथु सुखानांगोन नङाना माथो थ' खिथु सुनायाव दैथ' नांफाखागोन ना हे गाइस वेलकम मैं धमाका के ब्लॉग्स में आप लोगों को स्वागत करता हूँ। गाइस कल मैंने एक मैट्रिक पास का मैं एक वीडियो बना था, बाद में उसका बारे में कुछ लोग लड़के लोग मेरे को कमेंट कर रहे हैं, बुरा से कमेंट कर रहे हैं। मतलब वो कमेंट को आज रिप्लाई देने के लिए आज फिर से आया हूँ ये वीडियो को लेके। पूरा वीडियो को एंड तक देखना, बहुत मज़ेदार होने वाला है। तो गाइस वीडियो को आं बर'है जागायगोन, मानोना वीडियो आं थांनायनि वीडियो आ बर'हैनो जागायदोंमोन नालाय, ओंखायनो बर'आवनो जागायगोन। तो वीडियोखौ जोबनायसिम नाय, बहुत बुजिनायखौ नाय, बहुत मोजां नांगोन आरो बहुत इन्टारेस्टिं नांगोन। आरो भिडियोखौ नायनानै मोजां नांबा लाइक शेयार और कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव बेसे हाय शेयार खालामना हो। तो फंबायखौ सापर्ट खालाम। भिडियो कमेन्टखौ हरदों मनालिसा रामसियारि, बिनि कमेन्टखौ फरायगोन नालानि बिनि उनाव नोंथांमोना आदा बिनानाव जेसेबां आंनि भिडियोखौ नायो बिसोर मा मोजां होनदों ना गाज्रि होनदों आंनि भिडियोखौ नायनानै, तो नोंसोरो कमेन्ट खालामनानै खिन्था। तो बिनि कमेन्टखौ फरायगोननि। तो बे लिरदो भिडियोखौ मोजां मोनाखै आं, जेबो मिनिङानो जायाखै, जाम्बाबानो जायाफ्रामा अभार एक्टिं। तो गाइस आं भिडियो माबा मोनसे एक्टिं बारा खालामो नामा? तो गाइस भिडियो माबा मोनसे आं मिनिं होननो रोङाखैमोन नामा? तो बिदि होनना कमेन्टखौ लिरनानै होदो आरोना बेयाव। तो आं मा एक्टिं खालामखो आं दे आब' नोंखौ बुंनो सानदों आं, मा एक्टिं बानायखो आं भिडिअ, मा एक्टिं जो बे जेरै बियो बुंदों एरैनो तोरैनो बुंदों आं। तो जाबायथ'। तो आं बारा एक्टिं खालामाखै, अके आं बारा एक्टिं खालामाखै। मा अभार एक्टिं खालामदों आं? हा मा अभार एक्टिं खालामदों? जेबो अभार एक्टिं खालामाखै आं, बुजिबाय? आब' जाता दा बुं बिदि। भिडिअखौ नायनानै कमेन्ट मोनसे हरदो, गोजोननाय मोन्दों, हामा जा गाज्रि जा भिडिअ तो कमेन्ट हरखानाया गोरोन्थि जाया, मालाबाबो हरखानांगौ कमेन्टखौ। तो जेबो मोनाखै, भिडिअखौ नायदों मोजां नांदों कमेन्ट हरदों, हामाबाबो गाज्रिबाबो। आरो नेक्स्ट कमेन्ट हरदो बिनिखौ नाय। कमेन्टखौ हरदो दैमु बर्मा नोंखौ मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना। तो गारि फैदों र'। तो दैमु बर्मा नोंखौ मोनसे खोथा बुंनो थांदों, आंनि भिडिअखौ नायना मोजां नांदों गाज्रि नांदों कमेन्ट हरदो, बहुत थेंक्स बेनि थाखाय। तो बे नों कमेन्ट हरनायखौ फरायनोसै आं मा कमेन्ट हरदों। तो भिडिअखौ मोजां मोनाखै आं, जोंनि लोगोखौसो जावदो नोंनि लोगो जा मा जा आं बेखौ बुंनो थाङाखै। स' आंबो बेलेगनिबो लोगो जानो हागौ, आंखौ जायबाबो बुंबाबो नोंसोरबा जायबाबो आंनि लोगोआ माबा मोनसे बुंगोन, होमबाबो ना नोंनि लोगोखौ जावदो नालाय आंखौ रिप्लाय हरदों। थेंक्स, रिप्लाय हरनायनि थाखाय थेंक्स। नाथाय बे जेरै बुंदों आं बोरैनो होनदों, बे ओंखाम जादोंबा ओंखामाव दै लोंफादों आं, बिदिसो बुंनाय खोथाखौ बिदिसो बुंदों। तो माबा मोनसे हामा बुंदों नामा आं? बे जेरै बुंदों आं ओरैनो होदो। हा बे खिदोबाबो बे खिथु सुखानांगोन, आं खिदोबाबो आं खिथु सुखानांगोन नङाना माथो? तो खिथु सुनायाव दैथ' नांफाखागोन ना, जे बोरैनो आं एरैनो होनदो। तो मा हामा खोथा बुंदों, मा हामा खोथा बुंदों? हा तो गाइस भिडिअखौ फानि हिसाबै बानायाखैमोन आं, जास्ट रिप्लाय खालामनोसो, जाय मानसिया आंखौ कमेन्ट हरदोंमोन बिसोरनि रिप्लायखौ हरफिननो होननासो बे भिडिअखौ बानायदोंमोन। मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, आरो जेसेनो हायो आंखौ फंबाय हिसाबै सापर्ट खालामना गालां, आरो कमेन्ट दा खालामनो बावलां, बेसेनो हायो शेयार खालामना दाना दान शेयार खालामना। तो भिडिअखौ बेसेबांनोसै, लभ इउ, बाय बाय।